खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आंहा दिनै BTC बारडे नायनो नागिरदों लोगोफोर फैदो नोंसोरबो थफादो आंजों Biscuit naman ko. Bigyan lang sa cookie sa garbin. Nggak siapa deh. Nih di sana. Aku jam. Aku nak kopi. Paham deh episode long. Ini deh. Tukan tadi ya bener. Baca. Pwibai जों लोगोफोर फुंजा सानजा सफैथारबाय दिनै र' फरायखाबो बाजारासो गोलावथार माथो मोनफैबाय बारा मानसि गैथ'आ बिराद थाब सफैथारबाय जों दिनै खालिसो दा 9टाल' जादों नालाय फैथ'वाखै खालिसो दासो फैहांगासिनो मानसिफ्रा आंहा देहा थुथुबजोबबाबो फैलायबाय थागोन एसे देहाया उसुग होनबाबो फैथारबाय मानसिया फैयाखै बारा ইতিমধ্যে ৰাতিপুৱা কাৰ্যসূচী আমাৰ প্ৰচাৰৰ সম্পন্ন হৈ গ'ল আমি আশা ৰাখিছোঁ আমাৰ আগন্তুক কাৰ্যসূচীসমূহতো আপোনালোকে জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে আমাক একে সমান সহযোগ আগবঢ়াব रावबो गैया जों सानैल' लांनांजोब नायदो दाबो सफैयाखै दिनै जों थाब फैनाय जिरायना थाफैबाय रावबो गैया नै खालि सियार गोजासो गोजान गोजाना सफैयाखै नालाय ना 10टायावसोबा फैगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि दिनै खुंफुंगासिनो दङ गानजिब्रिथि बड'लेण्ड सान फुंबिलिनिफ्रायनो जोंहा गुबुन गुबुन हाबाफारिफोरा खुंगासिनो जागासिनो दङ जों दतमानि दाउस्रि देलाय मोसाखावरिफ्रा मोसानोसैनो जुम खालामबाय कालारखौनो मोजां नुबावाखैसो
Bयनिसिमबो साबायखर थाबाय दानिया मुंख्लं खाम्फायाव फैगासिनो दङ मालाय सिनिनो फैनानै थांबाय लोगोफोर मिना नायदो फैगासिनो दङ बुजिबायथ' दा फैगासिनो आंखौसो लोगो मिथिगौ ओंखारलांफिनसै